So guys, दा जों लाइनाव थांदोंसै ओमफ्राय ड्राइभारा आं आइया गाखोग्रा इजाबो पेसेन्जार So guys, welcome back to my channel and the vlog. So guys, आं नोंथांमोननो बुंनानै नै दाखाल बाय आं अर्डार खालामदोंमोन मबाइल मोनसे दासिमबो सफैयाखै आं सानदोङो दाखाल बायनिफ्राय भिडिअ होथाराखैना माने मबाइला सफैनाय लोगो लोगो आङो डाइरेक्ट आनबक्सिं भिडिअ बानायनानै होदोंसै सानगासिनोमोन आङो बेनिखायनो आं भिडिअखौ होथ'वाखै र' दिनै फैगोनदां आं आनबक्सिं भिडिअ बानायगोन मबाइला सफैबाय बिदि सानैनो दिनैसिम मबाइलानो गैया 28 थारिखआवनो आंनि आखायाव सफैनो गोनांमोन बेनिखायनो भिडिअखौनो बानायाखै आङो डाइरेक्ट आनबक्सिं भिडिअ बानायगोन सानदों खिन्थु गैला नोंनिया मेस्टाया बिराद माबा जाबाय माथो हाग्रा फुदां हाग्रा जाथार या गानलिया गानला नोंनिसो आंलाय मानो गाननो गावबा गाव गानबानो जाबाय आरो हाय हाग्रा ओरैथारना नोंसोर आंनो ओंख्रि माबा दालि ओंख्रिबाथाय बेफोरखौ खानानै होथ्रायसिबो नोंलाय गरमाव खामानि मावनो बायोना बाया हा खामानि मावबा आंना गरम सरम मिथिया सान्दुंबो मिथिया आं जेबो सान्दुंबो मिथिया नामा मा खालामनो मा फुदो हाग्रा जाजोबदों नुवाखै मैथा हाग्रायाथ' हाग्रा जाजोब्बाय फुबायबो ओमफ्राय बारियाव बारा हाग्रा गैला दाखाल बाय आइया थास'खौ साफा खालामजोबदोंना नङाबाथाय साफा थास' बारि जाजोबगोन बियो साफा खालामजोब्बाय दा खालि नै समफ्राम सफारि मा होनो गोजा गोजा कालारानो थाइदो नैलाय जोंहानि आनारसाबो नै मोनबायानो नायो मोनबाय दाखालि थाइसे जाखांबायनो आइमोना ओमफ्राय आंनो बुङाखैना मानो दोनदोंमोन ओमफ्राय उनाव सोर जालांखोथाय मिथिया सोर आंनि थाखाय दोनदोंमोन नोंनि थाखाय दोनदो सिथासे दोनगोन होनबा आं मानो मोनजायाखै दाखालि थाइसे जाबाय ओइ हाग्रा जाखादों नै नारेंखल दंफां साफाबो खालामो गाहायावनो थागोन खोमालै देरबाय हाग्रायानो जि जाम जाखादों So guys, दा आङो कालार फोनदोंसै न'आव माने बबे न'आवथ' कालार फोननाया जाखाबाय खिन्थु नै वालफोरना कमप्लिट जाबाय दे खिन्थु नै बेयो खेबसेल' सिंगेल जाना दं आं नोंथांमोन बुंनानै नै कालार फोननायनि मा डाबल फोनखाथारनांगौ नों वालखौबाबो डाबल फोननांगोन माने खेबनै फोननांगोन नै खोरखि दरजाफोरखौबाबो खेबनै फोननांगोन होमबासो कमप्लिट जायो दा बेखौ आङो दाखालिबो खेबसेल' फोननानै दोनदोंमोन ओमफ्राय बेनिखायनो माने दा बेखौ बाराथ' गैला बेखौ दिनै कमप्लिट खालामना दोननोसै आरो खोरखि दरजा बेखौ फोनना होनांसिगोन आङो दा होमबाथाय डाबल जाबाय होमबाथाय बेनि खामानिया कमप्लिट दिनै साजिदों नुदों बे साजिदों नुदों बे कालारा हायाव लासै फोननांगौ नङाबाथाय सब नांबाथाय आरो गैला आरो सेटेपखा बा दै लायग्राफ्रा ओइ मा खारखो So guys, दा जों लाइनाव थांदोंसै ओमफ्राय ड्राइभारा आं आइया गाखोग्रा इजाबो पेसेन्जार रेमजिमबो थांफायोनो रेमजिमनि आइया थांनो नागिराखै दा जों साथामजों थांदोंसै साब्रैजों हा थांगोन थांनो ओंखारदों नेदो होमबा गाइस दा स्टार होदोंसै सेल्फ नङानो ओरै होयोना होब्रा खारगोन ओइ बोरै गोलुआसो हमथानांगोन खारा दे ओइ माथो रोगानो बाजारसिनि बायदि सिगां ओइ जानाय नङा स्टारखौनो नै आदैलाय Kawan milih ini. Bara kom जाबाय दुइ माइल आं मबाइलखौनो उल्थासो लादों दाबो जाम्बायावनो दं आं मिस्थिसो जानो थांगोन आं नोंलाय मा kata biskut नोंलाय मानो थांगोन हा kata एसे दाम लाग्रोथ' जागोन माने साथाम जाया थाबाय बिखौनो जा गेजेराव था सामजोब्रा बेंनांगौ नामा So guys, दा जोङो दुब्लियाव सफैबाय ओमफ्राय नै गासैबो ड्रेन जावजोबना लांगोन बेखौ पुरा बाय गोजाननिफ्राय लाबोदों बे गैयामोन साननै एवलायलायदोंमोन आं खोथिया फोनांनानैहाय गैयानो मोनफै
सगाय सखायाबो जेब जेब हागासिनो बेनिफ्राय नै बे जाय ड्रेन बानाय लांजोबनांगौ दासो दै फैगासिनो दै जायगायालाय बिराद मोजां दस्रा जायगायाव बेफोरबायदि नङा माने माया नङा होनबाथाय जोंना नै दैयासो गोजौआव फैयो दुब्लिनिफ्राय खालि एसे जावनाल' नांगौ आरो मेन खोथाया बेनो खिन्थु आगोलाव दैसा फिसा दंमोन दा गैला हय सगाय सान मोनालायबायानो पुरा दा 4टा बारबाय दहाय 2टासोनिफ्रायनो जावगासिनो दंमोन 4टा बारबाय आं नै जोंहानि सफैथारसिगोन अखा हागासिनो दं दे नै एसे ग्लासाव माबा नांदों बै नुदोंना तिरपाल सोंनाय बेनि बैजायनो जोंहाना बेजों जावखाबाय बेजों बानायखाबाय ओमफ्राय नै बैसिमल'सै आरो जास्ट आधा घन्टा बेफोरबायदि लाबावसिगोन आरो बारा टाइम नांला आंथ' दिनैनिफ्रायसो फैदो खिन्थु नै मैयानिफ्राय फैग्रा दं ओइ खय किल'मिटार जावना फैखो हा जागोन टटेलि 2 किल'मिटार 2 किल'मिटार गोजान जागोन ना बिराद गोजानखा ओमफ्राय बिराद मोजां आरो जोंना 2 किल'मिटार जायाबाबो 1.5 किल'मिटार जाथार 1.5 किल'मिटार जागोन ना जागोनानो गासैबो बिदि बानायना फैजोब्बाय बै जोंहानिसिमल' लांगोन जोंहानि बे जेरावबो गैला ओंखाराखै माने ओमफ्राय दैयाथ' फैनाय लोगो लोगो बारा जेबो टेनसन गैया जावफ्लंनाल' हो हाबहैखागोन दैसो गैया बेनो प्रब्लेमा Gimana ya? wah Sabun monakai? Sabun monakai? iya monakai Mana? दिनै खस्थ' मावनायनि सबायजों साम'जों जादोंसै Sabun dong, wija थांना Masa? मोनाखै उइबो दं खोमा साम'जों सबायजों संदों दिनै साम' ओंख्रि सोरबा सोरबा जानोबा नंगौ फै बस अखा हागासिनो फैलाय खेबसे माबा मोनसे खामानि थिनदों आं फैलाय दा खामानि मावखायो मानसिया देन्जार खामानि मावखायो देन्जारसो खामानि मावनायाव